Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामदों इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। स' लोगोफोर भिडिअखौ माखासे इन्टारनेल प्रब्लेमनि थाखाय माब्लाबा होनो हाया। नोंथांमोना बेखौ मिथिखागौ। दिनै आङो मोनसे गोनां खोथाखौ लानानै नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों जे दिनै 28 मार्च 2022 रन्जन दैमारी सार डियार नाब्ला सारनि हियारिं दङ। लोगोसे बिथांनि माखासे केडार आरो मावथिफोर। स' दिनैनि समाव जों बर' फिसाफोरा बिथांमोननि हियारिंआ मोजाङै मोजां बिथांमोननि गनायनि थाखाय आर'ज गाबनांगोन। आर'ज गाबनायल' नङा, दिनैनि बे हारिनि अलखद समाव बिथां डियार नाब्ला सारनि जोबोद गोनांथि दं होननानै आं सानो आरो फोथायो। दिनैनि बे थासारिया बिथां सार फैयोब्ला माखासे सल्भ जागोन होननानै आं सानो आरो फोथायो। बेनिखायनो दिनै हारियाव बिथां डियार नाब्ला सारनि जोबोद गोनांथि जादों। बेखायनो आंबो बिथांनि गनायनि थाखाय इसोरनाव आर'ज गाबदों। लोगोसे साफ्रोमबो आफाद आरो बर'नि साफ्रोमबो फिसाफोरखौ गावबा गाव न'आव आर'ज गाबनो थाखाय आङो खावलायदों। दिनै नुनो मोनदों ससियेल मिडियायाव जे बनसुआबो मैयानि समाव बिथां रन्जन दैमारीनि आरो माखासे एनडिपिनि दैदेनगिरि आरो मावथिफोरनि थाखाय केन्डेल लाइट सावनानै आफा इसोरनाव आर'ज गाबदों जाहाथे बिथांमोना थाबैनो जेलनिफ्राय गनानै उदां अख्राङाव फैनो हायो। जोंथ' दिनै न'आवनो थानानै बै बनसुनि केन्डेल लाइटआव बाहागो लानो हायाखिसै। अब्लाबो बिथांमोननि हाबानि थाखाय जों बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन। लोगोसे जोङो बेवहाय बाहागो लानो हायाखैब्लाबो न'आवनो दसेब्लाबो डियार नाब्ला सार आरो बिथांनि मावथिफोरनि थाखाय जोङो केन्डेल लाइट न'आवनो सावनानै आफा इसोरनाव आर'ज गाबनो हागोन। लोगोसे जायखि धोरोमनि जाया मानो दसेब्लाबो बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनायखौ गोसोखांनानै जों बर' फिसा हिसाबै बिथांमोना जाहाथे थाबैनो जेलनिफ्राय गबोनो हायो, बेनि थाखाय जायखि धोरोमनि जाया मानो आफा इसोरनाव दसेब्लाबो जाहाथे आर'ज गाबो, बेखौनो आङो बयनावबो रिकुवेस्ट खालामहरनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे आङो बाख्नायनो लुबैदों जे बनसुआ दिनै जाय खामानिखौ मावदों, जे बिथांमोना बेबादि हाबाखौ मावलांबाय थायोब्ला निस्सय पाब्लिकफोरनि अनसायनाय मोनगोन, आं बेखौ आसा खालामदों। दिनै बनसुनि हाबाखौ बाख्नायनायनि अर्थ'आ बे नङा जे जुदा आफादखौ नेग्लेक्ट खालामनाय। जे बिथांमोना जाय हाबाखौ मावदों बेखौ जोङो मेगनजों नुदों आरो बेखौ जोङो बाख्नायनांगोनबो। दिनै जायफोर बिथांमोना बर' हारिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामलांबाय, बे खोथाखौ दिनै गोसोखांनांगौनि सम दङ। जायफोरा बावनानै थादों आरो बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइसखौ गोसोखांनानै बिथांमोनखौ हास्थायनायाबो जोंनि थाखाय जोबोद गोनांथिथार, आं सानो आरो फोथायो। बेजों लोगोसे बिथाङा सासे बिटिआरनि सिगनेटरिबो आरो जोंनि सासे गोग्गोम गोरा दैदेनगिरि। बिटिआर एग्रिमेन्टनि सासे सिगनेटरिया बेबादि जेलाव थानांबाय थानायखौ जों बर' फिसाफ्राबो लुबैया। गोनांथि जायोबा हांख्रायल'। दिनै डियार नाब्ला सारनि थाखाय लोब गामि ओनसोलाव सुबुं ओंखारग्रा दङ। बेजों लोगोसे आंहा बाख्नायनांगौ दङ जोंनिनो गोग्गोम गोरा जोहोलाव आरो नंगौखौ नंगौ नङैखौ नङै बुंग्रा सासे बर'नि जोहोलाव अफ्रि सारखौ आङो साबायखर बावो जे दिनै बिथाङा बनसुनि जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोबोद बाख्नायदों, सेलुट लादों।
लोगोसे जायफोर बिथांमोना रन्जन दैमारी सारनि सुप्रिम सेक्रिफाइसखौ नुसनाखै बेखौबो बिथाङा खोन्थानानै होदों। स' बेनिखायनो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर। आरो जायफोर बिथांमोना दिनैनि समावबो रन्जन दैमारिनि गनायनि फारसे जेबो खोथा बुङाखै बिथांमोनखौबो बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंहरदों। दिनै रन्जन दैमारी सारा बर' जाथिनि थाखायनो सुप्रिम सेक्रिफाइस खालामबाय। बेनि थाखाय फंसेबो खोथा ओंखारिया जोंनि थाखाय सोमोनांथाव जे बिथाङा भिउ खालामदों बे खोथाखौ। आरो जायफोरा बिथांनि थाखाय दिनै गोदानै दाजादोंबाबो हाबा मावदों दियारनाब्ला सारनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखरखौ बिथाङा बावहरदों। ससियेल मिडियायाव जोंखौ गियान होबाय थाग्रा हिसाबै अफ्रि सारनिसिमबो आंनि मोनसे आरज, बिथाङा बिदिनो इयुन जोलैखौ गावनि ससियेल मिडियानि गेजेरजों खोथा बुङै बुङै जाहाथे गियान होलांबाय थायो। जों इयुन जोलैखौ राइट दिसाजों जाहाथे लांबाय थायो बेखौनो आं बिथांनिसिमबो आरज गाबहरबाय। आरो बिथांनि जे दियारनाब्ला सारनि फारसे गोथौ अनसायनाय बेनि थाखाय बिथां अफ्रि सारनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनो सानबाय। फोजोबनायनि सिगां जे बनसुनि स्पिकार रंगुल बर' बिथाङा दियारनाब्ला सारनि फारसे मा होनलांदों नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ ससे नायलांनो हागोन। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल। जोङो उदालगुरिनि गलमा सकआव उदालगुरि सिभिल जा डिस्ट्रिक्ट बेयावहाय जोंनि बर'नि दैदेनगिरि बर'नि जोहोलाव रन्जन दैमारी बिथांनि मोजां हास्थायनानै जाहाथे बिथाङा थाबैनो जेलनिफ्राय उदां जानानै फैयो आरो बर' हारिनि थाखाय गोसो बाउसोमनानै खामानि मावनो हायो बेखौ जों आसा खालामनानै अबंलावरिनि खाथियाव दिनै जोङो आर'ज खालामदों। बेवहाय जोंनि उदालगुरि बंस'नि मानगोनां आफादगिरि गाहाय बिथांमोना जोबोद मदद खालामदों आरो जोंनि जायफोरा हारिखौ मोजां मोनग्रा सेंग्रा जोहोलाव बिथांमोन दङ बिथांमोनाबो फैनानै बाहागो लादों। आं बयनिसिमबो साबायखर होदों। दिनै जोङो थारैनो गोग्गायो जे रन्जन दैमारी बायदि सासे दैदेनगिरिया बर' हारियाव जोनोम जादों जायनि थाखाय जोंखौ बुहुमाव बर' हारिखौ सिनायनो हादों। दा बेनिखायनो साफ्रोमबो बर' फिसाखौ आङो रन्जन दैमारीनि जा आदर्श बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श बेजों सोलिनो थाखाय आं गुरै खावलायगोन। बिथांमोननि जा सिमां दङमोन बे सिमाङा आद्रा जानानै दङ। दा बे आद्रा जानानै थानाय सिमांखौ जाहाथे थाबैनो रन्जन दैमारी बिथाङा जेलनिफ्राय फैनानै हारिनो जा अबदान होनो गोनां दङ बिथांनि जा मोन्दांथि दङ बे मोन्दांथिखौ जोंनि हारिनो होनो थाखाय आङो गुरै खावलायदों आरो आफा अबंलावरि बिथांनि खाथियाव थारैनो जों गोसो गोरबोजों आर'ज खालामदों बिथांखौ थाबैनो जाहाथे सरकाराबो उदां खालामनो हायो बा आयेननि गेजेरजों बिथांखौ थाबैनो जोङो मोननो हायो। मोनसे बाथ्रा आं बुंनो नागिरगोन। मालाबा जोंनि गेजेराव सोंथिबो जादों जे मोनसे पिस एकर्ड जानायनि उनाव सासे दैदेनगिरिया मानो दासिम जेलाव थानो गोनां जाखो। जों खोनानो मोन्दों 15 जन 15 जन एनडिएफबि बिथांमोननि जा हियारिं गाबोननिफ्राय जागोन रन्जन दैमारी बिथांजों लोगोसे। दा रायजो राजाफोरनि गेजेरावबो सोंलुआ बेनो जे सासे फाउन्डार एनडिएफबिनि बर' हारिनि सासे मैखोम दैदेनगिरि जाय पिस एकर्डनि सिगनेटरि बिथांखौ पिस एकर्ड जानायनि उनाव मानो दासिमबो उदां खालामनो हायाखै बा हगाराखै बेखौ जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजाया साननो गोनां जादों आरो सोंलु सिखांदों। मालाबा बर' रायजो राजाया सिन्ता खालामदों जे दानि जायफोर सरकार बिथांमोनाबो डाबल स्टेन्डार्ड मेइन्टेन खालामदों नामा। जास्ट बर'फोरनि गेजेराव सोंलु सिखांदों मानोना बिथाङा सासे ट्रु लिडारमोन। गोबां बाथ्रा बुंनो सानाखै। साफ्रोमनि जि साननाय हनाय हारिखौ लानानै बियो गोथों आरो गोथार जाथों बेखौनो जोङो बन्सुनिफ्राय आसा खालामो। थेंक इउ। बेखौ दिनैनि बे गोथार समाव आं बुंनो नागिराखै नाथाय रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ थांनाय 2 बोसोराव सोर मा खालामदों। इउपिपिएल बा प्रमद बर'नि बाथ्रा आं बुंनो नागिरनाय नङा बे समाव। जोङो आफा इसोर अबंलावरिनि खाथियावसो आर'ज खालामदों जे थाबैनो जोंनि जा जातिनि हिर' रन्जन दैमारीखौ थाबैनो जोंनि गेजेराव हरथों हारिनि खामानि मावनो।
आं दिनै बेवहाय पलिटिकेल बाथ्रा बुंनो सानाखै